बेबायदि गोजोन मोनाबिलि समावहाय फोथाराव थायोब्ला जोबोद मोजां नाङो। रायजोफोर नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनि आंनि उनथिंजाय जितु सिनारि नुदोंना थ' बेबायदि गोजोन मोनाबिलि समाव जोङो फोथार साइडफोराव थायोब्ला एकदम माने फिलिंसानो एसे आलादा आरोना थ' गोसोफोरखौबो बिराद मोजां नाङो आरो एकदम निरबनो साइलेन्ट प्लेस जिहेतु ना थ' बेबायदि जायगायाव थानानै बिराद मोजां नाङो। दा जियानो हक रायजोफोर नैबे समावहाय आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे समायाब्लाबो आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों जानांगौ निस्सय बेबायदिनो टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै थौदो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै। थ' सेथि आपडेट्सआवनो थागोन जोंहा बेबायदिनो CM-AAA थ' CM-AAA खौ जोङो बयबो नेनानै दङ। बेबायदिनो एबारावहाय जोङो 10 लाख लाइमोनफोराहाय बेबायदिनो 2 लाख बेबायदि मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दोंमोन सिगाङावनो मामाया फोसावनानै गालांखानाय आरो एबाराव एप्लाइ खालामनो थाखाय निस्सय गोबांफ्रानो बेबायदि रेडि जानानै दङ जानांगौ ना थ' मोनगोन। दासिमबो जोंनियाव बेबायदि माने अनलाइनफोराहाय जाथ'वाखै निस्सय जासिगोन आरो मामाया प्रतिश्रुति होलांखानाय जिहेतु 10 लाख लाइमोनफोरा मोनगोन बेबायदिनो जोङो दा बयबो नेनानै दङ जानांगौ निस्सय ना थ' समा सफैसिगोन थाबैनो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो आपडेट्सफोर फैयोबा लाबोगोन। थ' जोङो दा नैथि आपडेट्सआवहाय थांदिनि जोङो CM-AAA खौबो नेनानै थानि। थ' नैथि आपडेट्सआव थागोन जोंहा बेनो जितु जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आरो मामाया फोसावलांखानाय आगष्टनि 1 तारिख जानाय लोगो लोगो रोजा बा लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां क्रेडिट जानो थांगासिनो दङ। 1 तारिख जानाय लोगो लोगो एकाउन्टखौ बयबो चेक खालामदो आरो बेसेबां हाबदों नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सआव शेयार खालामहरदो। एबारावहाय जोङो मिथिनो मोन्दों दाब ओरै आफार आसामाव माखासे जायगायाव बेबायदिनो दैबाना जादों। बे दैबाना जानायावहाय माने 2500 करि होगोन बे जायगायावहाय मोनथामसो बेबायदिनो जायगा दङ। थ' बे जायगायावहाय 2500 करि मोननो थांगासिनो नाथायबा जोंनि साइडआव एसे खम मोनगोन 2500नि थ' जोङो बेखौहाय मिथिनो मोन्दों आरोना थ' मामाया फोसावलांनाय बायदिब्ला दा बारा गोलाव खालामनो सानाखै थ' 1 तारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोना एकाउन्टखौ चेक खालामदो आरोना थ' गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन अरुण'दयनि जितु आपडेट्स आरो गोलाव दिननिफ्राय जोङो नेनानै दङमोन थ' फाइनालि समा सफैबाय आरोना थ' बयबो 1 तारिख जानाय लोगो लोगो एकाउन्टखौ चेक खालामदो आरो थाबैनो ना थ' गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन। मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ एसे शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय। थ' गोलाव खालामला गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।